हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय दा दाखालिसो निउ इयार नोंथांमोन जोंहा बोसोर गोदाननि मुङैहाय मोनसे मडार्न जुगनि जोंहा मोनसे मेथाइ लाबोदों। जोंहा बे मेथाइखौ लाबोदों होनोब्ला जोंहा नयन बरगयारी बिथां बे बिथां सिंगारा जोंहा बे मडार्न जुग संखौ लाबोदों मिउजिक भिडिअखौ। बे मिउजिक भिडिअआनो जाहैबाय जोंहा बे मेथाइआनो जाहैबाय जोंहा लंथं मडार्न जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय। बे मेथाइखौ जोंहा बे बिथाङा लाबोदोंमोन। दा बे बिथांनि गानजोंहाय बे मेथाइजोंहाय जोंहा गोबांथार माखासे ससियेल मिडियाआव भाइरेल जानायखौ जोङो नुफ्लेबाय थादों आरो नुनो मोनगासिनो। बहाय नुदों होनोब्ला जोंहा बांसिन नुदों होनोब्ला जोंहा भाइरेल नुनायखौहाय जोंहा आइजो माहारिखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेबो जोंहा सिख्ला मानसिखौ बारा भाइरेल जानाय नुवाखै। जोंहा हाबा जाखानाय आइजो बे बिथांमोनखौसो जोङो नुनो मोन्दों भाइरेल। बे भाइरेला ओरैबायदि जोंहा नायथावै मोनसे गावखौनो गाव दख'ना बोखानानै मोसानाय लंथं मडार्न जुग बेफोर मोसानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिनो गेजेराव आंनि दिनैनि भिडिअ लाबोनाया एसे आलादा। बे आलादायानो जाहैबाय जोंहा दा बे लंथं मडार्न जुग मिउजिक जोंहा बेबायदि मेथाइआ जुदि ओंखारदोंब्ला, लंथं जुगा जुदि फैफिनबायब्ला दिनैहाय जाय बे मेथाइखौ रोजाबदों बे बिथाङा जोंहा गावनो लंथं खुनानै खिन्थाग्रोनांगौ बा गावनो मोसाग्रोनांगौ बे रावखौ जोंहा बुंनायखौ नुनो मोन्दों नैबे सासे सुबुंखौहाय। दा नोंथांमोना सिनायो ना मायो बे सुबुङा सोर? दा जोंहा नयन बरगयारी बिथांखौ जोंहा बुंदों जुदि लंथं मडार्न जुग लंथं जुग फैफिनबाय, बे मिउजिकखौ जुदि बे मेथाइखौ जुदि दिहुननो हाबायब्ला दिनै बे बिथाङानो जाय बे मेथाइखौ दिहुनग्रा बेनो दिनैहाय लंथं खुनानै खिन्थाग्रो बा लंथं मोसाग्रो बेबायदि खोथाखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखौहाय सोर बुंदों होनोब्ला नैबे बिथाङा जोंहा बुंदों। नोंथांमोना नायदो आरो नायनानै जुदि सिनायोब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। आंथ' मानसिखौ सिनाया। दा मा मुं बिनि मुङा आरो अबेनि बे बिथाङा जुदि बिदि होनदोंब्ला दिनै नयन बरगयारीनि सायाव दा दिनैहाय बे बुंग्रा मानसिया सोर नोंथांमोना सिनायोबा अननानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। दा मा बुंदों नोंथांमोना खोनासंना लादो बे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय। लंथं जुगखौ लाबोदोंना जाय मेथाइ लिरग्रा बे लंथं थाबायना दिन्थिनांगौ बि थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय। बे मेथाइखौ गोबां मानसिफ्रा रंजागासिनो दं, सेंग्रा आरो सिख्ला गासिबो रंजागासिनो दङ। नाथाय होननाय मोनसे दङ बेवहाय, नाथाय होननाय मोनसे खोथा दङ। मेथाइनि गेजेरजों बिसोर लंथं जुगखौ लाबोदों। जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ। बिसोर लंथं जुगखौ लाबोदोंना जाय मेथाइ लिरग्रा बे लंथं थाबायना दिन्थिनांगौ बि मेथाइयानो जाया माब्रैहाय लंथं जुगखौ लाबोखो बिसोरो? गथ' फिसा मैया दाख्लैसो जोनोम जाबाबो बेखौ मालाय जि गानहोजोबो, बिमा बिफाया मालाय जि गानहोजोबो, लंथंखौनो दोना। ओमफ्राय माब्रैहाय बिसोरो लंथं जुगखौ लाबोखो? मा हिसाबै बे माब्रै मेथाइ जाखो? लंथं जुगा फैलायबाय, लंथं जुगा फैलायबाय, थाङै थुङै गिदिं गिदा लंथं जुगा फैलायबाय। बै मेथाइ खनग्राया, बे दोंसे मेथाइखौ खनग्राया लंथं जुग लाबोदोंना, बे गाबोनो लंथं थाबायना दिन्थि, बियो गाबोनो लंथं थाबायना दिन्थि। जेबो सेन्स गैया। एफा मोजां बर'नि सोदोब दङ, बेफोरखौ बाहाय। एफा मोजां बर'नि सोदोब दं, बेफोरखौ बाहायबानो जायोना। मा थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय। लंथं जुगब्ला गासिबो लंथं थाबायजोबगौ ना, गासिबो लंथं थाबायजोबगौ माथो। बे मेथाइ खनग्रा आरो मेथाइ दामग्रा बे लंथं जुगनि मेथाइ खनग्राया बेसोर सानैया गाबोनो लंथं थाबायना दिन्थि। जेखौनो मोनो बेखौनो खनलाबायनो सानो। बेबायदि जायालै मेथाइआ। मेथाइखौ एसे सानै हयैसो खननांगौ जायो। बेबायदि मेथाइआ खामानि जाया।